बारो दाखर तल चिनी चाहिँ बिजी मिसिनी दङ अर पैसा बिसी रमैना है खबर पैसा त मङने बिजी बिसी पैसा रे चौ म चिनी बारो दाखर तल बिसिङ म 17 ता बिसी अर जम्पो जन पार्ट दङ टाका पनि पार्ट दङ मिलुइ दङ दा तिनी बितुरियालि खालिया जों खातुं खाजानो आ ताकसे कइनाय जों अरनि थांमोन यागलो काहाम कुरन खयै जतन जान्जा पारा थाङै जों जे माथा सालायने हेने जों सालायजा आउन बगे जे मानाय मानखा जे माया माया जों अरन हते सुस्त खाय जों खालायनाय कारण जों थांमोन सानामो दङ जों अनेक समय गारि चालायनाय रां अवस्थाव जुवाक जुवाक बुङो अमनो जों थेके जों मुखमा दंनाय आर रानि वारे अन कइनाय जारा जुवाक नंजा गारि ड्राइभार जों एलाउ खायग्ला तान बाय हिमिया का एक्सिडेंट थांगा जे एक्सिडेंट हबो टोटली चिनि नेसा खायमान दा बे ओंखा जों नुखा आन बाय जों मुसुमो तिनियाव माय नेक्स्ट टाइम माय तांखु थांनाय खालि सालतामोन जे नुखा जे बाजी रग दाम थुकलाय माने कन्स्टिट्यूशनल जे सल्यूशन मान का चिंति बसन बागि मथंजनानि मान का हने दिमान मान काने जे दंसं लाजा आमनो तिले बुबाय खातुं हायका बुबा हायताम कक साने मस बलाय नामखौ माने कक संगा जों साइमानो चिनि बुबाग्रा लिडारशिप जों चिनि कन्स्टिट्यूशनल सल्यूशन बागै जों फाइट खाय दङ जों दीर्घ दिन दमै जों 70-72 बोसोरमै चिनि जे अधिकार चिनि जे मानथाय चिनि जे भয়েस न आरके लुके तां दनजामनि हयते जों मुक्त मानन बगै चिनि अतिफ्रा मथेन आन्दोलन जों आउन बगै सेन्ट्रल गभर्नमेन्ट रक कासा लामा खुलरि गाथो न जे ताकलाय 2023 न चिनि कन्स्टिट्यूशनल सल्यूशन बगै टक चलिनाय जों टक चिनि बुबाग्रा दंनाय जों बिसिया विदिन 2 मान्थनि बिसिङो न चिनबो विथ तामने सेन्ट्रल गभर्नमेन्ट बाय चिनि तिप्रा मथा मिलु कासा एग्रीमेन्ट खायजाकनाय जों अब नासिङै दङ चिनि कन्स्टिट्यूशनल सल्यूशन बगै आम बगै मिया थांनाय 2 दिन सिगां जेटा जों जे इन्डियानि होम मिनिस्टार अमित शाह जेपी नड्डा ताइचिनि हेमंत कुमार बि शर्मा जे नेडानि चेयरमैन हेको आसामनि मुख्यमंत्री सह खयै जों मालायका जता एमएलएस र चिन बुबाग्रा पक्षका जों मन बगै जों बुबाग्रा थनि जता बारजा दिलुवा बुबाग्रा जनम थानाय आन बगै चिन कुनो सेक्रे बुबाग्रा चिन लास पक्षना जे मानथे जे सानमान आबो जदिनो डिमान्ड कुब्रुं खलाय रेकांगांगे बसकांनि साल बिजोपि हापं बायनरो तिप्रामटा कि एलएस संगे जे हापं खाना nya बुबाहाय वान एक्चुअली लब नुखना कोन को 12 मास हाउस बुबाग्रा जे स्टेटमेंट नुखना जों आगे एग्रीमेंट साइन खायनाय आमन यागुलो सरकार थांना दे थांया दे अब पार्टी विल डिसाइड पार्टी डिसाइड खायनाय बुबाग्रा डिसाइड खायनाय जों जा जागोन तंना जे बुबाग्रा सामा हाबाय
जाओ प्लीज यानो भाई प्लीज रतन फाल के यहाँ पर करना बागे बनो 100 টাকা प्राइस रिजाका 100 টাকা प्राइस रिजाका बनो रतन यहाँ पर करना बागे तब मर जाओ प्लीज बिने बागे रतन यहाँ पर करना बागे तब मर जाओ रतन हटाई सही रतन अपने यहाँ पर करना नाम समझने बागे अभी यहाँ